này hàng mấy bữa xa lên mày đi nước khẩu à Saan ko digya ko. con là bốc Saan ko digya ko na ba? Hello guys, good morning. Welcome back to my YouTube channel. Dini moनसे गोदान भिडिअ नोंसोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय। नै दा बाबुखौ बाहेरायाव दिहुनदो हासुनो गनानै हारदोंमोन इयो खाफिनबाय। नायदो लोगोफोर दिनैबो जा खुवा खुदोङो नायलाय गुफुर। मानसिफोरा लाइट लगायलायनानै बाइक सालायगासिनो गारिया खिजानो थाङो नालाय। धुवा जाजोबलायदो थान्दा नायनो थाखाय बारबो स्रो स्रो बारबाय दं आरो खर' खाख्लुमदाङो गगाबो नांना दंना गेलेनोसो नागिरदो इयो दा सुमखौ सिबखांना लाबाय कुकार सुनिसै ओमफ्राय दाबो गंसे ओमफ्राय नै आंहा मागो जोबखांनानै फिथा जानो लुगैदो माइरं सोमना दोनदो थावनि फिथा जानो थाखाय सुखांना लानानै मिक्सियाव पिसायदोलाय जाबाय नै माबा हामबाय दङ अरानो फैया जादों गेसआ सौखाया ओमफ्राय बेखौनो बाय मेरामति खालामगासिनो मेरामति नै नि जन्त्र माखाया दोनग्राया जन्त्र माबा बे सौखायानो दानि माने साहा फुदुंदोंमोन दानि ओमफ्राय आरो दा दसेनि उनावनो अर फैया जादों जाम जादों साफा खालामनांदों बियो साफा खालामनाबो सुनाबो खाबाय ओमफ्राय अरा सिगांनिफ्राय बाय ब्लाव ब्लाव जोंबाय आरो गेदेर ओमफ्राय फार्स्ट बे गाइखेर फुदुंदों आङो खालामदों ओमफ्राय खिरखिफोराबो खामानि फिसा फिला दङ खिरखि हुगारनि माने मैला माबा जाजोबना दं गोसोम धुला आरि नांना दं बेयाव माख्राजों खादों खिरखिफोरखौ साफा खालामगोन ओमफ्राय आं दा न' लिरग्रोना लानि दैखौ लाखाबाय न'खौ साफा खालामना लानोसै खामानि ओरैनो फिसा फिला दं दिनै रुमखौ लिरखांबाय नै जाखावसै नै जिबो सुगासिनो दं जियाबो गोबाङैनो ओंखारदों दख'नाया बेखिनिखौ लिरनोसै ओमफ्राय एबार रुमसे गोलैनोसै नै जिखौ मैया सुदोंमोन ना ओमफ्राय खननाय जायाखै आलासिनाय दङ ओमफ्राय बे रुमसे गोलैनोसै सुनायाबो आरो दङ नै मैया सुनायाबो आरो दङ गोबाङैनो जिया लाङाखैनो ओमफ्राय नै बाल्थिंसे सायाव मोनसेयाव थांनि र' दुगैनोनो मोनाखै आं दुगैयाखैनो दासो दै गुदुं होना होदो थान्दा दैदो दुगैनाया माने टिकिन दैया थान्दा जाजोबाखैना दै गुदुं खालामदो दा गगाबो मोनबाय दं नालाय जोङो माने सायाव मोनसे सफा लगायबोदो आरो सासे ओइ फैबाय नै लगायबाय दं मोनसे लगायबोबाय मोनबा जाबाय जायाखै
साजायाव हाबदो दासो गोदान लाबोखामोन नै मोनसे लगायबाय मोननो जाबाय मोनसे दंबायमोन 6थामोन आरो ओमफ्राय मोनसेया गावदो लाबोनायाव बेखिनिल' लगायबाय मांख्लेख्ले दुगैयाखैनो बोरैबा नांगासिनो दुगैयाबा स्रां मोजां नाङा दुगैखां आरिखांसो दा संनोसै बोखारजोब्बाय राननायखौ ओमफ्राय लामनोसै गांबासो ओंखारदों गांबा सयखान मेंनाय मोनबाय मा जागोन मा मागोन मोनबाय दंनाय मिथाइ फिसालाया लाबोदोंमोन बेखौनो जानानैसै आङो ओमफ्राय दैयाबो दुंथ'वाखै दुंखांनाथ' संनोसै जावो जाखांबाय आंखौ गथ' मानसि फैसा नायाबो लाबोनाय ना बेखौबो नांदा हाखाबाय लांदो टाना ना बादामदो आरो माबानि गुरदो बानायनाय टाना होनो जोङो नोंसोर मा होनो लोगोफोर जानो बेखौबो लोगोफोर आं नोंसोरनो फुङाव देखायदोंमोन ना माइरं सोमना दोनदो होननानै ओमफ्राय ओंखाम जाखांनानै फिसायनानै दोनोमोन आं ओमफ्राय दा नै मोनाबिलिनि साहाजों लोंनो थाखाय फिथाखौ आं बनायनोसै ओमफ्राय दिनै बनावनो अरदाबाव बानायगोन आरो दिनैबो बाहेरावनो ओमफ्राय आं दा ना होलांनोसै बेखौ संख्रिबो होना लाखाबाय नानानै अरा बारा नै एवनोसै थावाबो फिसा फिसा बानायनो फिसा फिसा जाबाय नै बाराबो बारा गिदिंफिननोसै आं बे लामायावनो गाखो आं गिदिंफिननो हाया आं सबनिफ्रायबो फैसा चार्जलायनांगोन नङाबा जानाय नङा
माबायाव बायना होलांबाय दं जाहोलांबाय दं नायदो बानायनायबो जाहोलांबाय दं हामलायबाय ओइ खानसे गथ'आ जायाखै फरायनायाव बिजि हलखौबो असालिखौबो लिरखांबाय आं ओमफ्राय दा माबाखौ खिरखिखौ साफा खालामनो मैला जाथारना दङ धुला ओंखारथारनाय जायाखैमोन ओमफ्राय नै असालिनि स्टिलनिफोरखौबो साफा खालामगोन बेखौबो दै लायनोसै आं बाल्थिङाव दा सुस्रानानै लेथ्रा संग्रा ओंखाम जानो संग्रायाबो लेथ्रा गाहायजों गल'साबो हायाबो देरफुटिया जाबाय मानसियाबो गायथिथि जाबो खेबखे खेवनानै फिसानिखौबो हगारहोनो हगारनांसिगौ मारखि वांनाय जाया नालाय मानो थांनो हायो जालांनो हादों फिसारि हुगारखांबाय एबार खावसेखौ हुगारनोसै दाउफोरा बाफैनानै खिलाफोर होबाय थायो आरो धुला होनां फैयोना गारि खारबाय थायो नालाय धुला गारनो हायो लामाथिं ओमफ्राय खालामखांबाय खिजा खावसेनिखौ एबार खावसेनिखौ खालामनोसै बाहेरखैजानिफ्राय जाथ'बाय दा नै रुमनिखौ साफा माबानोसै हुगारनोसै
जाथ'ला बायदिना रुमनिखौ खालामनोसै